रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ माबा बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि अबाय थागोन ओमफ्राय बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफैनोसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासे ना सानै आंलाय सानदोंमोन मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों खराब हो जाएगा मैं माँ ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रा सेंग्रासो मा नाम आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसेजों